खुलुमबाय लोगोफोर आं संनानै बादाव इउटुब नोंथांमोनखौ गोसो गोरबोनिफ्राय बरायहरनो फिनलायबावबाय आरो नै दिनै आङो माइ हैनो थांनो नागिरदों बर' बाजार एग्रिकालचारनि बे मोनसे उदाम दंना बेयाव ओमफ्राय माबा मा होनोमोनलाय मैया दिहैनो होन्दोंमोन आं एकदम गारि मोनैनि थाखाय हैनो हायासै आरो दिनै हैफिननोसै दिनै मानसिफ्राबो एसे फैनानै बखानि साननानै एसे बिजनेस मोनसे होननानै सानबाय आरो ओमफ्राय दा आं थांसिन फैनाया आंखौ माबासिम आंनि आंगोनि गामि मानदांपारासिम दोनना फैसिगोन ओमफ्राय बेयाव दोननानै फैगोन आरो बे थाङा माबायावबो स्कुलावबो खामानि दं नालाय आं थांसै आरो गैया बारा बेफोरबायदियाव उदायखाया आं बांसिन उदायखायो बेनिखायनो आं थांसै आरो बिदिब्ला नोंथांमोनहाबो आंजों लोगोसे नायलांथारबा आंनि भिडिअखौ मोजां मोनो ना मा होनो चलो आबो बे बिनानाव होननांगौ ना आब' होननांगौ बे गेम सिन्दानिखौ एसे होदेरबाय आरो आङो बेखौ होआबा थारमाने आंहाबो गोसोआ एसे थावा ओंखायनो नायलांबाय थादो नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनोब्ला आरो चेनेलाव सोरबाफोर गोदान फैदोंब्ला अननानै चेनेलखौ साबसक्राइब खालामदो आरो शेयार कमेन्ट खालामना होदो आरो बिदिब्ला देलायखांदो मा जासोनाय दायो थांनो ओंखारनाय माने खिनो ओंखारनायलै जायालाय नाम्बार फै देलायखांबाबो ओंखारखांबावबाय होमबाबो जाया बेना आयु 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 खिबावनो हा फुलजारु ओइलाय हरबाय आङो ओइ नै दा न'आव सिबनो गोजान लाथ' दाहाय मोजां बैसोर मोजां ओइ नै ये दहाय apa besok ke rumah चलो ayo aduh हमनायसै आरो र' बारा गोसो सालायनाङाब्रा आं बिदि गोसो सालायबाथाय गाखोनो बायो दै Kenny नै ना हरनाय नै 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 नैयाव नाय नै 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 नैयाव नाय रायलायनायखौ बुजियो खोमा ने मोजांथारहाय मोजाङा दांजायासै दांजायो ने नैयाव नाय न'आव थांखोना नागिरदोंसो आं रुटि जागोन रुटि मोना रुटि जानानै गथा जाबा बोरैबा जानो नागिरो माइ होफैबाय देवल मोसालायो जानोसै नायम होनलायनानै होनदो माइ गुदामा नै फैयै सफैबाय आरो जों माइ गुदामाव बर' बाजारनि माइ गुदामाव नै बे नानि बुगालिया लाजिदोंनो होनदो सोर माइ फाननो गोसो आंखौ कन्टेक्ट खालामदो आंनो हरबानो जाबाय आलासि बिथाङा थांसिगोन आंखौ दोनबोनानै मा होनदों थांदो नानि दा लामाफोर रावजोंबो खारफालांनो हादो आदा पथि बायदि दांलै आदा पथिया जानो एकदम ओरै नायसिनब्रा नायलानो गोदोनाखौनो खायलेंआनो खायलें थांदो लानाङा ओनसोल लाबाय थासिगोन ओंखायनोथ' खेबजांबाय आं लासै बाराखा जानांला जिम खालामदो जिम मालाय एकदम बयहाबो जिम खालामसै थाङा थांसिगोन आंखौ दोनबोदोंमोन आरो लाजिनो बिस्रा थांदो दे दिनैनि भिडिअखौ आं एसेयावनो फोजोबबाय जाबायमोन बाय बाय नोंथांमोनखौ आरो गाबोन मोनसे गुबुन गोदान भिडिअ बानायबा आरो लोगो मोनफिनबावगोन ना मा होनो गायदां मालाय बा थाखा साननाया गोसो थादों आयो सना नों आंखौ हाबा लादोना दें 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 मानो बिदि सिख्ला नङालाय जाम्बा बुरैसो हिनजावखौ लाजियो मालायफ्रा गोसोलायनायफ्राबो लाजिया नोंहा बुरैखौनो लाजियो गाव गावनि बुरैखौ थाखा दोनदोंलै